बिमा जोंना फिसाज्लानि फरायनायाबो जोब्बाय नों दा मा खालामनो सानखो बिमा आंलाय माथो खालामनो दानि जुगावलाय गासैयाबो मोजां मोननाय थाखाजोबो ना थेवबो थाबनो बिहामजो लाबोनो जोबगोन खनसे सोंना नायबा मोजां जागोन नामाथाय नों खनसे सोंनाय नायदो बिदिबा फिसानियाव जागोन दे आं सोंना नायगोन आयै आं एसे बायजोआव बेरायना फैनि लोगोफोरजों जागोन दे आयै दाबो जि बायदि गरमखा खनसे दोमैलु फ्रेन्डखौनो कल खालामनि र' आं माथो मिनिसोरांसो कल खालामदों औ हेलौ मिनिसोरां हेलौ दोमैलु बबाव दं नोंनि लांगोनायावनो दङ फैदो एसे बायजोथिं बेरायनो दे फैबाय था होमबा दायो आं मोनहैसिगोन दोमैलु मोनफैबाय मिनिसोरां फैदो दोमैलु एफा गोबावनिफ्राय दिनैसो लोगो मोनलायदों एसे बायजोआव बेरायना फैनोसै औ बोथोराबो जोबोद गरम माथो बै दंफां सायावनो एसे जिरायनोसैदां औ दे बिदिबालाय फैदो होमबालाय दोमैलु बेयावनो जिरायनोसै बेयावनो मोजां जागोन दा औ दे दंफांबो सायाखा जिरायगोनलै दोमैलु गेमखौनो दसे गावनोसै नामा औ दे बिदिबालाय नों मा गेम गावोलै पाबजि दे होमबालाय अन खालामदो दे बेहाय लोगो आंना आं बायदि मटिटिखौलाय सोर हौवाया लानांगौ जाखो सोर फाग्लि बिदिबो जायो सोरबा नोंहासो मालाय कलेजाव मोजां मोजां सेंग्राफोर नुयो आंलाय माहा सोर फाग्लि आं दानि जुगनि सेंग्राफोरखौ सासेबो फसाया ओइ थौनो थांसै थ' हा बहा थांगोन मामि ओइ गामिथिं एसे बेरायना फैनि र' गामियाव माबाफोर प्रग्राम दङ नामा बा आब' एराबदालाय दिनै एफा समायना देलायना फैथारदों माथो दानि जुगाव देलायाबा रावबो सेंग्राफोरानो नायसनथारलाहाय फंबाय एसे देलायनांगौबो जायो जेबो प्रग्राम गैया गामिथिंसो एसे बेरायना फैनि र' दे होमबालाय थाथ'दो नोंसोरा जोंहा थांसै औ दे बिदिबालाय बा दोमैलु सिख्लाया जोबोद साफामोनलै बबे गामिनि जाखोब्रा बे सिख्लायाला औ दोमैलु बे सिख्लानि कन्टेक्ट नम्बरखौ आंनो हरनो हागोन नामा औ दा मोनायाव हरगोन आं दे होमबा दोमैलु आं नेनानै थांसै थ'दो होमबालाय थांसै औ बिदिबालाय आइ आरो आफा मा जाखो फिसा आं नोंसिनियाव फंसे बाथ्रासो बुंनो सानदोंमोन मा बाथ्रा फिसा बुंनायसाय आं सासे सिख्लाखौ मोजां मोनो आरो आं बेखौ बिहामजो महरै लाबोनो सानदोंमोन आइयासो मा बुङो हाब बेथ' जोबोद मोजांनि बाथ्रा जादों फिसा बहानि फिसा सिख्लाया बे सिख्लाया जाबाय खैरिबारि गामिनि आयै अ माब्लाबा आलासि जानो लाबोलाय जागोन दे आयै होमबा आं लिंहरगोन दायो फुङाव नोमाजों आंजों बे खोथाखौनो रायज्लायदोंमोन जोङो नङा होमबा बिमा नंगौथ' आरो दे नोंस्रा जिरायलायबाय था आंहा ओंख्रि संहैनोसै साला हाबदानाबा बिहामजो मोनसिगोन गिटार नेटनि मैया ओइ सोराखा नोंखौनो आर'ज गाबनो बाबायलांबाय आङो नेटनि सिन्थाजोंनो बाबायलांसिगोनसो सा खोनाब सानजा सोनाब बेसेबांखि नेट खोना जायगायाव दं आंनि मबाइलाव लाबोसो नेटनि मैया दं जानो खोनाखाबाय बे सोला जाखासिगोन मबाइलखौल' लांना नायनोसै आं बुरि देहायनो जालायलांबाय माथो माथो इसां गरम कारेन्टआबो फैनोनो रोंला ओइ बिमा बिमा साहा फुदुंनाया जायाखै नामा जेल्लाबो माथो इसां समबाबो जोबला दे जिराय
बिदिबा आं नोंनियाव फंसे बाथ्रा बुंदोंमोन। मा बाथ्रा बिमा देलाय बुंनायसाय। जोंना फिसाया देरबाय बुजिनो हानाय जाबाय। बिजामादै नागिरखाब्ला मा जागोन? आंबो बेखौनो सानदोंमोन बिमा। जोंनाथ' फिसानि फरायनाया बिएखौनो कमप्लिट खालामखाबाय, एमएखौनो फरायनोसै। बे एमएखौ फरायबाबो जासिगोन खोमा। बिजामादै मोजां नागिरनानै बिलाइहरबा मोजां जासिगोन खोमा। आंबो बेखौनो सानखादों बिमा। थेवबो फिसानियाव खेबसे सोंना नायब्ला जागोन नामा बिफा? दे नों सोंदो बिमा होमबा। जागोन दे बिफा। बहा नाय गामिथिं एसे लोगोफोरजों बेरायना फैनो र' आफा। दे थांना फै, थाब फैब्लानो जाबाय। जागोन दे। जोब्बाय गरमबो बोथोरा। जाथ'बाय दे। खामलाखौ दाबो मोना नामा? मोनसिगोन र' सासे थांबावबानो फैदो। थिना थांगोन लोगो सासे थांबानो मोनसिगोन फैदो। र' आं मिनिस्राखौल' कल खालामसै। हेल' मिनिस्रां, नों बहा दङ? हेलौ, नै आं न'नि लांगोनायावनो दङ। नों मोनफैबाय नामा? नै जोंबो नोंसानि न'नि लांगोनायावनो नुफैबाय। जोंखौ ससे लांफैदो। जागोन, आं नै थांगासिनो। हाय, जोंनि न'आ बेनो। फैदो। आइ आलासिया मोनफैबायमोन नै। सफैबाय फिसा आलासिफोरा, फै जिराय फै। जिराय। नोंसोर जिरायथ' दे, आं साहा फुदुंना लायनि। जागोन दे। मोनफैबाय आदैमोना? दासो मोनफैदों। बिमा, साया लाबोद'। र' लांगौ। आदैमोन साया लोंदो। दे। नोंसोर लोंबाय थाथ' दे, आं ओंखाम संनिनो। दे जागोन। दे आदैमोन साया लोंदो। दे आदै, नोंहाबो लोंदो। दे नोंसोर लोंग्रोलाय। आदैलाहा न'खरफ्राय सोर सोर दं? जोंहा दायो आइ आफा आरो आंल'सो दंथ'यो। आदैया दासान्दि मा खालामबाय थादों? आङो दासान्दि बिएससि कमप्लिट खालामनानै दा क'क्राझार इउनिभारसिटियाव एडमिसन खालामनानै दोनथ'दों। बिमा, ओंखामा जायाखै? जाबाय बिफा, बाबुआलाय? न' सिङाव दङ दां, बुंहरसाय। बाबु, आलासिफोरखौ ओंखाम जानो लिंना लाबोदो। फैदो, ओंखाम जाहैसै। आदैयाबो फन जाखादो। दा हागोन आं थौ। आदैमोन गया जादो। जानायफोराबा माबायदि जाखो? हाखु दाखुबो संनाय जाबाय। पारफेक्ट जाखादो आदै। बांद्राय बाखायनाङा दे आदै। जानायखौनो जागोन। दे बिदिब्ला मादै थांसै नामा? दे बिदिब्ला। थां बाबु, ओंख्रि फुदुंना फैदो। जागोन दे आयु। थांदो बिदिब्ला आदै मादै मोना। दे थां। माब्लाबा फैबानो जाबाय। जागोन दे। दे बिदिब्ला नोंसोर फिसाफोर। दे थांसै मादै।